खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गिबियावनो बयनिसिमबो नार्जारी चेनेलनिफ्राय नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै नोंथांमोननि थाखाय गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय। अन्नानै जेन' भिडिअखौ जोबजासे नायो खावलायनाय जाबाय। आरो चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो आरो नोंथांनि लोगोफोरनोबो शेयार खालामनानै होनो खावलायनाय जाबाय। जेन' नोंथांमोननि हेफाजाब मोननानै सानफ्रोमबो भिडिअ लाबोनो हानाय बादि। दानिया फैदो दिनैनि मोननैसो आपडेट खौरांफ्राव। दिनैनि गिबि रादाबाव दं टेट उथ्रिसार जानानै थानाय बिजाथिफोरनो थाबैनो साख्रि थिसनथाइखौ होसिगोन बिटिसिनि सिएम प्रमद बर'। मानाव गेदेर प्रमद बर'आ बुंबावदों जे हाइकर्टआव सोलिगासिनो आरो बे हाइकर्टनि अपिनियनखौ लानानै थाबैनो जायफ्रा टेट पास जानानै दं बिथांमोननि थाखाय बिटिसि सरकारा थाबैनो इन्टारभिउ लागोन आरो बे इन्टारभिउनि गेजेरजोंनो एपइन्टमेन्टखौ होगोन। लोगोसेनो सेकेन्डारियाव 1400नि बारा भेकेन्सि पस्ट दङ, बिनिबो इन्टारभिउआ थाबैनो जागोन आरो हाई सेकेन्डारियाव 147 साबजेक्ट टिचार भेकेन्सि दङ, बिनिबो इन्टारभिउआ थाबैनो जागोन। दासान्दि इन्टारभिउ लानायनि थाखाय लाहार फाहार खालामगासिनो दङ होनना बुंथियो बिटिसिनि सिएम प्रमद बर' बिथाङा। खौरांगिरिफ्रा प्रमद बर' बिथांनियाव सोंथि खालामनायाव ओरैबादि बुङोदि हाग्रामा महिलारी बिथाङा दरं उदालगुरि समस्तियाव बिपिएफनि बिजाथि होनो नागिरनायनि सायाव खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुङोदि हाग्रामा महिलारी बिथाङा दायो इलेक्सन गेलेनो हानाय गोहो गैला आरो दरं उदालगुरि समस्तियाव बिजाथि होनोबो हाया। मानोना हाग्रामा महिलारीया रायजोफोरखौ थगायदों। बेनिखायनो दा रायजोफ्रा हाग्रामा महिलारी बिथांखौ फोथायला होनना बुंथियो बिटिसिनि सिएम प्रमद बर' बिथाङा। बेखौ लानानै साननो हायो जे फैबाय थानाय समाव बिपिएफ एबा हाग्रामा महिलारीखौ फोथायो ना प्रमद बर' इउपिपिएल सरकारखौ फोथायो, फैगौ इलेक्सननि रिजाल्टआसो फोरमायसिगोन। बर' बिजोंखौ सरकारा बुथाराखै बुंदों मन्त्रि उरखावग्रा ब्रह्म। मन्त्रि बिथाङा बुंबावदों जि मात्र बर'नि थाखायल' इंराजि रावजों सोंथि बिलाइया आउट जायाखै, नाथाय एसामिसफोरनि थाखायबो सोंथि बिलाइया इंराजिनि रावजों ओंखारदों होनना बुंथियो। खौरांगिरिफोर सोंथि खालामनायाव मन्त्रि इउजि ब्रह्म बिथाङा जेबो बाथ्रा बुंनो हानाय नङा होनना बुंथियो। आसामनि टेट क्वालिफाइडनि स्पेसियेल नटिफिकेसन ओंखारनायाव मात्र बर'फोरनि थाखाय 42 जनल' ओंखारनायनि सायाव मन्त्रि इउजि ब्रह्म बिथाङा जेबो फिननाय होनो हायाखै। थांनाय 6 जानुवारि खालि थामहिनबा सुनिबार खालि नखराव रावबो गैयिनि खाबुखौ लानानै मिथिंगा औवारिनि बिहिया खारखोमानानै दङ जयश्री औवारिया। मिथिनाय बादिब्ला चिरां जिल्ला बिजनी फानबारि सानजा दानसोरां गामिनि मिथिंगा औवारिनि बिहि आरो 8 बोसोर बैसोनि उन्दै हिनजावसा भुमिखा औवारिनि बिमाया थांनाय सुनिबार खालिनिफ्रायनो न'आव गैया। सन्देह खालामनाय बादिब्ला क'क्राझार जिल्लानि सासे सेंग्राजों उन्दै फरायसुलि भुमिखा औवारिनि बिमाया दोनखारलांदों होनना नखरनिजों लोगोसे गामिनि सुबुंफोरा मिथिहोदों। मख'नो गोनांदि थांनाय सुनिबार खालि फिसाइ मिथिंगा औवारिया फुंबिलिनि 8:30 रिंगासो समाव खामानि मावनो होनना ओंखारलांदोंमोन। आरो 2 थाखोआव फरायनाय भुमिखा औवारिया फरायसालियाव थांदोंमोन। बेजों लोगोसेनो मिथिंगा औवारिनि बिमायाबो बाजाराव ओंखारलांदोंमोन। बेबादि नखराव रावबो गैयि खाबुखौ लानानै गुबुन गोसो थुखोमानाय सेंग्राजों दोनखारलांदों होनना मिथिंगा औवारि आरो गामिनि सुबुंफोरा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंनायखौबो जोङो मिथिनो मोन्दों। जोङो मिथिनाय बादिब्ला जयश्री औवारिया आलादायै गावारि गंसे मबाइल लाखोमायोमोन, जायखौ गावनि अनगा गुबुन सुबुंफ्रा रावबो मिथियामोन। नखरनि सुबुंफ्रा फोरमायनाय बादिब्ला जयश्री औवारिया 4थि सानावबो नखराव फैफिनिखौ लानानै फिसाइ मिथिंगा औवारि आरो गामिनि सुबुंफोरा गोबांथार दुखु जारलायाव थानो गोनां जादों। मानोना 2 थाखोआव फरायनाय भुमिखा औवारिया बिमा गैयिनि
धिक्कारजों जाया लोङा गाबबाय थानायखौ फोरमायदों। बेनिखायनो मिथिंगा औवारिनि बिसि जयश्री औवारिया जेरावखि थाया मानो आरो 2 थाखोआव फरायनाय उन्दै हिनजावसानि धिक्कारखौ गोसोखांफिनहरनानै न'आव फैफिननो थाखाय नखरनिजों लोगोसे गामिनि सुबुंफ्रा खावलायहरदों। जुदिउबा आंनि बिसिया गुबुन सेंग्राजों थांदों अब्लाबो आं बजबना लाफिनगोनखौ मिथिहोदों खावलायहरनायजों लोगोसे मिथिंगा औवारिया। बेजों लोगोसे दिनैनि भिडिअ'आ बेखिनियाव जोब्बाय लोगोफोर। आसा खालामो भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनबाय। थेंक इउ फर वाचिं।